मोजाङै माबा खालामाबाथाय पुलिसनो केस होनाय जासिगोन जों न'खरखौनो होनानै होगोनानो जों नै गाबोन थांनोसैयानो आरो माबा एबसुनि मानसि सानसे लानानै थां बेखौ लाखागोनानो जायखिया केस होगोनि र' जों गाबोन एबसुनावबो थांदो एबसुनाव थिनखादों पुलिस केस होनानै हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैनायबाय आरोना लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौबो नुखाबाय आरो सोरबाफोर नुवाखैबो जानो हागौ जियानो जा लोगोफोर जायफ्रानोखि नुवाखै नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोरथ' मैयानि दिनावहाय आं मोनसे जिहेथु सानैसो लाइमोन गथ'फोरनि भाइरेलनि भिडिअनि बागै होदोंमोन ना लोगोफोरथ' बिथांमोननिनो जिहेतु बिमा आरो बिब' न'खरनि बाय बाहागिफोरा माने माबायदि जाथायजों बोरै बेफोरबायदि घटना जालांखो थ' बेखौ सावरायनायनि कल रेकर्डिं दिनै भाइरेल जादों बेसेबां सैथो आरो सोर माबायदि गोरोन्थि खामानि मावनानै दिनै बेफोरबायदि भाइरेलखौ खालामहोखो आरोना लोगोफोरथ' आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासो सिदा नोंथांमोननि सेरावहाय बे कल रेकर्डिंखौ खोनासंहोलांनाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा माने दाननानै नायनाङा आरोना लोगोफोर भिडिअखौ जुदि दाननानै नायोबा नोंथांमोना बुजि मोननाय नङा दाया सोरनिमोन गोरोन्थिया बोरैमोन आरो बै माबोरैहाय भाइरेल जाखो थ' आरो बोरैहाय बिथांखौ भाइरेल खालामनानै दिनै बिथांखौ दिनै केस होनो ओंखारखो आरोना लोगोफोर बे कृष्णा मनिनि जिहेतु बिमा बिफा बा न'खरनि मानसिफ्रा बे जितु अनजुलि ना अनजालि बर' बिथां सिख्लाखौ बा गथ'खौहाय बिथांनि न'खराहाय कृष्णा मनिनि न'खराहाय दिनै बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बिथांमोना रायलायनानै जुदि बिथाङा बेफोरबायदि खालाममारदोंबा बिथांखौ केस होगोन होननानै बेफोरबायदिखौ बिथांमोनाहाय बुंहरदोंमोन आरोना लोगोफोरथ' जियानो जा नोंथांमोना आं बुंबाय थानायखौ बांद्रायबो बुजि मोनाबो जानो हागौ आरोना लोगोफोरथ' ओंखायनो बिथांमोननि जिहेतु न'खरनि आरो लोगोसे बिथांनि जिहेतु काजोन सिस्टार जों रायलायनानै बेफोरबायदि कल रेकर्डिं दिनैनि दिनावहाय भाइरेल जादों थ' नोंथांमोना बेखौनो आं खोनासंहोलांनाय नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना थ' दे बिदिब्ला खोनायाखै अनजुलिखौ होनदों गाज्रि खायो गथ'आ ओमफ्राय नों अनजुलिनि मा जायो आं जेबो जाया इनि माथो बिब' जायो होननाय खोनादों बिब' होननाय माने जोंना बिफा बाथुलनि फिसायो बिनि बिफाया जोंनि न'खरखौ धंख' बानायदोंना ओंखायनो जों बेखौ नायनो हाखाया जों दायथ' लाखाया माने जोङो सिगांनिफ्रायनो हगारना होखानाय सिख्लाखौ मोजाङै जोङो बिफा बाथुलनि फिसाजोबाबो जों अनोमोन बेखौ ओमफ्राय इयो जोंनि खोथा बोसोनखौनो लाया जेबो लाया ओमफ्राय जों दा दायथ' लाया जों बिब'बो जानो हाया जेबो जानो हाया इसोरनि गथ'आ दा मोजां नङा थेवबो इयो नङा गारा इफोरबायदि गथ'खौ बरनाम खालामनो नाङा आरो जों मिथिगोलैनि सिगाङाव गाज्रि आरोना होइमाना ओमफ्राय जोंनो खिन्थाहरोनो मालाय जोंबो दुखु मोनना दोङो बेखौ मोनबाथाय बुगोन मागोन जोंबो जमनासो दोनखायो बै गामिया मामोनबा इसिना गामिया बेलबारि होनो इसोरनिया एसे थानाया बेलबारि ना दोलोबारि थां इसोरबो होसोना थां बेखौ गारनाङा आइ गथ'खौ जोंथ' बे गथ'खौ नागिरखादों र' जेराव मेरावनो खारखुमाबाय थायो नायो ओंखायनो हाया जोंबो बुनो मानो जमनासो दोनो इखौ जायखौनो मेखौनो फासायनाय मानाय बिहाय दा बे जोंहानि रानियाथ' इनि बिफायाबो जोंनि बिफाखौ बुथारनानै माखौ बुरखायनानै हाबा लादोंमोन ना ओमफ्राय गासै डकुमेन्ट पाति हा हु गासै लुथिजोबना लानानै ओमफ्राय दा खारबाय आरो बिफाया ओंखायनो जों सैखाया इनि बिफाखौबो नागिरगासिनोसो सिरि सिरि मायाव मा थायो मायो बेफोरखौ दा जोंना गथ'आ लेखा फरायो माबा दा फरिखा जागासिनो दं फार्स्ट इयारनि ओमफ्राय दा फरिखा जानांगौआ दा फरायो मायो होनना थगायनानै खिन्थाहरना होजायोखाय देहानि सोमोन्दै बेफार मावनासो इयो थायो मायो दा माखौबो रागासोनो ओंखारबाय जों रायलायला फन हरनो हालिया मायाबो दा मबाइल गैयाबाबो मालायनिजों हरबाबो जों डाइरेक्ट रायहरखायोना हाखाया बिमाया इखौ इमान गाज्रि आखलाव थांनाय मानायखौ मिथिनानैनो आरो अनफिनो इयो इदियावनोथ' इदि जादों आरो दा बिदिनोथ' माने जों इमान रायो मायो नांलाय खमलाय जाबाय थायो इदि जोङो बिब' बिनानाव इदिहाय
दा जोंहा फरायनाय गथ' फरिखा जागासिनो दं मोनसे भाइरेल खालामना होबाय नालाय गथ'नि फरायनाया दावनो बिमाखौबो रायनानै फै रायनानै माबा खालामाबाथाय पुलिसनो केस होनाय जासिगोन जों न'खरखौनो होनानै होगोनानो जों नै गाबोन थांनोसैयानो आरो माबा एबसुनि मानसि सानसे लानानै थां बेखौ लाखागोनानो जायखिया केस होगोन र' जों गाबोन एबसुनावबो थांदो एबसुनाव थिनखादों पुलिस केस होनानै जों केस हैग्रोनोसै दा खारखुमागासिनो दङ न'आवबो बिफाबाबो हमजागोन आरो जों केस होबाथ' नांखासिगोनानो बिफाजों इयो लिंक दंखायो बिफायाबो खारखुमाना दोनहैयो नालाय बिफाजों लिंक लाखायो इयो ओमफ्राय जों बिसोराव थगायो जेबो लिंक लायाखै मायाखै थगायोमोन सिगां बिफानि नामालाय मा नाम न'निथ' बयबो दायथ' गारखादों ओमफ्राय आंदोसो इयो एसे लिंक दंमोन नालाय बिदि रायलायो मायोमोन खबर लायोमोन नालाय ओमफ्राय दाथ' आङो बिदि आखलनि मिथिदो नालाय आं जेबो दायथ' लाखालिया बेखौ बिफानि नामालाय मा नाममोन बिफानि नामा मा नाममोन बिफानियालाय ओरैनो गामि खानावनो मेकार होनबा मिथियो ओमफ्राय ओरैनो अरिजिनेल नामा कामेस्वर बर' कामेस्वर बर' ओमफ्राय नोंसानियालाय बिसोर गाज्रि जोंहानिया फुदुंनि बर' बर'सो जाजोब्बाय जोंबोथ' बिदि नंगौ होननानैथ' लाजाबाय थायाना दा नोङा गारा जों बोरै 20,000 फानोबाथ' आंनि नाम्बारखौबो एफा जायनो मेनैनो होजोबदो जोंहा आब' जायो माबा जायो होननानै जायनो मेने हौवाफोरनो सिख्लाफोरनो गाज्रि लोगोफोर गाज्रि सिख्लाफोरनोबो नाम्बार मानि बिनायजोबनानै आंखौ दा फन हरै हरै आंखौसो डिस्टार्ब बानायो आं फिदिं बुगोन होननानै रागा जोंना दोनखायो आं दाखालिबो माबायाव भिडिअ भाइरेलनावबो नुखादोंना मानसिखौ सेहेरायानो माबायदियावनो मिथिखायो निसा बाहायो होननानै बयबो मिथिखायो सिनायखायो बेखौ गावहासो एसे गाज्रि फट' हगारना लायो ओमफ्राय बे जोंहानि रानिखौ मानो बिदि गाज्रि लोगोबो जाफेरा मालाबाबो सिनायफेरा बिदिखौ मानो मालायनि माबाखौ लानानैसो भाइरेल खालामखो ना माखो बेलाय नोंसानि रानि नामखौ मा होनदों नोंलाय जा कृष्णा मनि कृष्णा मनि होननाय दङथ' इयाव भाइरेल होनायाव होदोंथ' जोंहा रानियाथ' इउटुबारबो आरो जेनेबा फरायनाया दा फार्स्ट इयार फरायगासिनो दं ओमफ्राय बिदि जोङो बिमा जानानै जोङो बिनि गियान आखलखौ जों मिथिजोबो जेरावबो हर थाहैया मानसिया कमेडि बानायो थांबाबो कमेडि बानायबाबो बिदा मोनानो थांफायो बिब' मोनानो थांफायो होनबा जोंनो 20,000 फानहैगोन बेलाय नोङा गाराबा बरनाम लानांगौ माया होननाय सिख्लाया इखौथ' मिथिखायो बयबो गामि खानावबो इसोरनि गामि खानाबो मिथिगौ आरो इसा बिबथैया ना मा एबसुआवबो दोङो थेवबो इयो इदि गाज्रि लामाबायखौ रावबो जेबो खालामनो हाया नै सिख्लाखौ जोङो जायखिजाया नोंखौ मिथियो होननानै जोङो जेनेबा माबा खालामनाय जादों आरो दा नाम्बारखौ मोननायखौ नोंथ' दा बिफा गिदिरनिसोबा इयो आरो उन्दैनिसोबा उन्दैनिसो जोंहा थिगसे रागा जोंखाना दोङो न'खरानो बाबानि बंख'फोरा दा भाइरेलखौ नोंसोरो नुदोंबाबो नंगौ सानगोन बे नङा आरो जोंहानि रानिया दे होमबालाय थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला भिडिअखौहाय थारैनो बुजि मोनख्लाबाय बिथांमोना मा जाखो आरो सोरनि दाय जाखो गोरोन्थिया सोरनिमोन आरो बोरै घटना जानानै बिथांमोना बेफोरबायदि भाइरेल जाखो आरो नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा जोबनायाव आरो आं बांद्राय गोबाव बाथ्राखौ बुंबावनो होननानै सानाखै थ' नैबे मोनसे भिडिअखौहाय फिन खेबसे रिपिट लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला सोरबा नोंथांमोननि न'खरनि बा आंनि नायगिरि नोंथांमोननि सेरावहाय जुदि आंनि फारसे गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय जुदि गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोरथ' बेफोरबायदिनो आपडेट्स भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेखौ लोगो मोनगोन बाय बाय